बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो आं दिनै न'खरनि गुसुं भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फारि फारि देखायलांगोन मानोना जों न'खरनि गेदेर गोलावफोरखौ जों सनमान लागोन आरो गोदान बोसोराव जों बेबायदिनो सनमान लानाय जाखायोखा बेनिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गुसुं भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननो आं बे भिडिअखौ फारि फारि देखायलांसै बिदिबा ज' नायलांसै लेट्स गो